खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय दासिम जोंनि आखायाव मोननैसो रादाबफोर दं रादाबखौ फरायथिदों आं कमिटि मारिया दासिम जोंनि आखायाव गोदानै एसअपि सफैबाय बिदिब्ला नोंथांमोना फारियै नायलांगोन रायजोआव गासै मोनबा जिल्लाफोर कन्टेनमेन्ट जन हिसाबै थागोन मानोना बैफोर जिल्लाफोरा कभिड-19 जों नारसिनजानायनि हारा गुबुन जिल्लाफोरनिख्रुइ बांसिन बैफोर जिल्लाफोरा जादों फारियै गलाघाट जरहाट लखिमपुर सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बेनि अनगायै गवालपारा जिल्ला आरो मरिगाव बै मोननै जिल्लाफोराव बेलासिनि 1 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम कर्फ्यू होनाय जादों बैफोर जिल्लाफोरा फारियै धुबुरी कामरुप मेट्र खोला सालमारा माजुलि बङाइगाव चिरां उदालगुरि सोनाब कार्बि आंलं डिमा हासाव चराइदेव हाइलाकान्दि डिब्रुगड़ शिबसागर क'क्राझार बरपेटा नलबारि बाक्सा बाजालि कामरुप दरं नगाव हजाइ तिनिसुकिया धेमाजि काछार करिमगन्ज आरो कार्बि आंलं मुंख'जाथावदि माखासे जिल्लाफोराव कभिड-19 जों नारसिनजानाय हारखौ खम जानायखौ नुनो मोन्दों बेनिखायनो बैफोर जिल्लाफोराव मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगासिम बन्द थागोन गासै खामानि मावनायनि जायगा जेरै बेफार फालांगियारि फसंथानफोर गला गेला माल दखान फिथाइ सामथाइ आरो मैगं डेयरी एन्ड मिल्क जुनारफोरनि आदार फानग्रा गला रेस्टुरेन्ट धाबा सेल काउन्टार्स श'रुम्स कोल्ड स्टरेज वेयरहाउसफोरखौ जेराव बांसिन जौखोन्दोआव कभिड-19 मोननायनि जायगा बेखौ 12 रिंगासिम खुलिनायनि बिथोन होदों मुंख'जाथावदि जेराव कभिड-19 नि एसे जालांनायखौ नुदों बैफोर जायगायाव 4 रिंगासिम खुलिनायखौ बिथोन होनाय जादों गासै थांलाय फैलायनि हान्थामेलाखौ कन्टेनमेन्ट जिल्लाफोरनि थाखाय पाब्लिकफोरा हान्थिनो हायै बादि आबुङै बन्द फोसावदों बेराफारसेथिं मुवा बेसाद लांलाय आरो लाबोनायनि हान्थामेलाखौ खुला खालामनानै होदों गुबुन जिल्लाफोरनि थाखाय आरो पाब्लिक हान्थामेलानि बिबानगिरिफोरा कभिड-19 नि नेमखान्थिखौ गोरायै फालिहोनो थाखाय बिथोन होदों गुबुन जिल्लानिफ्राय गुबुन जिल्लासिम दावबायनायखौ बन्द फोसावदों टटेल कन्टेनमेन्ट जन जिल्लाफोराव ज'ज'यै थानो मोननाय नङा बेनिनो गुबुन जिल्लाफोराव सा 10 सुबुंल' जुलि जानाय जायगा एबा थैनायनि नखराव थानो हागोन पाब्लिक प्लेसआव मास्कखौ गानथारनो नांगोन रंजा फोरबोनि थाखाय जेरै ईदखौ गाव गावनि न'यावनो खालामनो नांगोन आरो नामाज फरायनो बांसिनै 7 सुबुंल' बाहागो लानो मोनगोन एक्साइज अथ'रिटि गोरायै आयेन बेरेखा जौ बानायनाय आरो फाननायखौ गासै जिल्लाफोराव गोरायै एक्सन लानाय जागोन जोबनायाव नोंथांमोना दासिम जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन मानोना रादाबजों लोगोसे जीके कारेन्ट एफेयार्स आरो सुंद' सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन एसेनोसै गोजोन्थों